हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना मोनथिखाबाय बे भिडिअआ सोरनि सायाव जागोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव दासो गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे बिदिनो बर'नि मुंदांखा फावखुंग्रिफोरनि गोदान खौरांफोरखौ मोनबाय थानो थाखाय। लोगोफोर, बेनो जादों बर'नि मुंदांखा फावखुंगुर सुखबीर काrzee। बिथांनि सोमोन्दै नोंथांमोन आरो गोबांथारानो मोनथिखागौ। बिथां सुखबीर काrzीआ जुलि जाखांबाय आरो दायो बिथांहा सानै गथ'नि बिफाबो जानो हाबाय। बिथांनि देरसिनानो जादों फिसाजो आरो दुइसिना फिसाजोला। दायो नोंथांमोन गोबांथारानो बिथां सुखबीर काrzीनि दुइसिन फिसाज्लानि मोखांखौ नायनो थाखाय गोबांथारानो नेनानै दङ जानांगौ। अब्ला नोंथांमोना दायो बिथांनि दुइसिन फिसाज्लानि मोखांखौ बिथां सुखबीर काrzीनिनो अफिसियेल चेनेल सुखबीर काrzee मुंनि चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। गोजोन्थों।